खुलुमबाय। 14 मे अक्ट'नि गोजोन फुंबिलिनि गोजोननाय हामलाय हरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केके लाइभ बड' रादाबाव बयखौबो बरायबाय। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय खौराङाव दङ। बिटिआरनि 22 नं खख्लाबारि बियाबाव फैगौ 8 जुन खालि उफुरा बिसायख'थि जागोनाव गासैबो दोलोफ्रा बादायलायनो साखा-फारा जाजेननायखौ जोङो नुनो मोन्दों। बे समाव बिपिएफ दोलोनिफ्राय जानानै बिसायख'थि गेलेनो थाखाय शंकर बसुमतारिया रेडि होननानै बिथाङा फोरमायदों। जुदि बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा टिकेट मोनोब्ला देरहानाया 100% होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनानै लादों। जुदि हाग्रामा महिलारि आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जुदि होयोब्ला बिथाङा देरहाखागोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बनसु आफादनि आफादगिरि रंगुल बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आबसु थासेयाव मानो बनसु आफादखौ दानाय जादों बिनि सोमोन्दै बिथाङा फोरमायदों। बर'फोरनि थैयाव हारायाव बड'लेण्ड सोदोबा दिनै हाबनानै दङ। जेब्लासिम बड'लेण्ड मोना गासै बर' रायजोफ्रा गोजोननाय नङा आरो बड'फानि सिमाङा जाफुंनाय नङा होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेखौनो फिनिशिं खालामनो कनक्लुसन खालामनो थाखाय बिथांमोनहा बे आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायदों। जेब्लासिम बड'लेण्ड मोना मानो बिथांमोनहा बे सोमावसारनायखौ लांबाय थागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेजों लोगोसे बिथांमोनहा चिरां जिल्लानि बनसु आफादखौहाय दाफुंनानै लानाय जादों। बेवहाय आफादगिरि महरै इन्द्रजित कुमारखौ दानानै होनाय जादों। एसिस्टेन्ट हिसाबै प्रनय मुसाहारि, दीपक मुसाहारि, सोमखोर मुसाहारि, सेक्रेटारि हिसाबै मार्कुस नार्जारि, एसिस्टेन्ट हिसाबैहाय सोमखोर बसुमतारि आरो बुंथिगिरि हिसाबै मेनन मुसाहारि, ट्रेजारार हिसाबैहाय बिरखं इस्लारि बिथांमोनखौ गायसननानै होनाय जायो आरो बेजों लोगोसे गोबां मावथि हान्जाफोरखौहाय सोसननानै लाफानाय जायो। रायजोनि गोदानै सायख'जानाय गिबि मन्त्रि डक्टर मानिक साहाया गासै गावनि रायजोआवहाय सा 17 मन्थ्रिफोरखौ थिसननानै लाबोबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनैहाय बिसोरखौहाय समायखिरा लाहोनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिसोरखौ मा मा बिफानाव होनाय जादों दासिमबो फोसावथ'नाय जायाखै। फारियै बिसिनि मुंखौहाय जिष्णुदेब बर्मा बिजेपि, नरेन्द्र शर्मा आइपिएफटि, रतनलाल नाथ बिजेपि, प्राणजित सिंह राय बिजेपि, मनज कान्तिलाल राय बिजेपि, श्रीमती सान्तना सातमा बिजेपि, राम प्रसाद पाल बिजेपि, भागवत चन्द्र दास बिजेपि, सुशांत चौधरी बिजेपि, राम फाग जामातियार बिजेपि, प्रेम कुमार रियं बिसोरखौनो दाफुंनानै होनाय जादों। बिनि गेजेरावहाय सासे हिनजावखौबो जोङो मिथिनो मोननाय जायो आरो बेनि गेजेरावहाय 7 ट्राइबेल सुबुंफोर दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सान्तिपुर ओनसोलाव थानाय हनुमान मन्दिर खाथियाव आयेननि बेरेखायै ड्राग्स फालांगि खालामनाय सुबुंखौ हमनो हानाय जायो। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला गासै गं 25 कन्टेनार हेर'इन मोनफानो होननानै बिथांमोनहा फोरमायदों। ड्राग्स फालांगि खालामनायनि मुंखौहाय मुस्लिम हारिनि सिराजुल हक होननानै सिनायथि मोननाय जादों। फोरमायनाय बायदिब्ला धुबरी जिल्लानि बेलासिपारानि होननानै सिनायथि मोननाय जादों। दा बेखौहाय हमनानै क'क्राझार जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। दिनै बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। क'क्राझार जिल्लानि जाहारबारि सिखोना जाहार हाग्रामा नौनोगोरावहाय बेखेवनाय जागोन। बिर जोहोलाव सिखोना जोहोलावनि मुसुखाया 8 फुट गोजौ आरो गाहायनि धालाय होनाया 11 फुट गोजौ होननानै मिथिनो मोननाय जादों। गासै 19 फुट गोजौ मुसुखा होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेखौहाय दिनै 11 रिंगायाव प्रमद बर'नि दैदेननायावहाय बेखेवनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गुवाहाटीयावहाय बरबरी ओनसोलावहाय बर'फोरनि होस्रां जानायफोरखौ खौरां लाहैदों आरो बिथाङा बेबायदि फोरमायदों। आसाम आरो बिटिआर सरकारजों थाबैनो रायज्लायनानै फिन रायजो जानो हानायनि बिथाङा खम समनि गेजेरावनो राहा लानाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। अरायबो आबसुआ बर' हारिनि थाखाय जेखि ओनसोलाव थाया मानो
बिथांमोनहा बेबायदिनो जुजिलांबाय थागोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।